लोगोफोर दिनैहाय अफ्रि दैमारि चेनेलाव गोदान आरो मोनसे टपिकखौ लानानै फैदों। दिनैनि टपिकआ गोलाव जानाय नङा, 5 मिनिट 10 मिनिट बेफोरबायदि जानाय नङा। अनलि मोनसेल' सोदोब जे बारग' एनडिएफबिफोरनो 150 कौटि बाजेट खालामनाय जादों दिनैनि बे बिटिसि सरकार प्रमद बर' बिथाङा। थ' नोंथाङा एसे मोजाङै फोरमायनानै होब्ला मोजां जागोन। बियो थारैनो बारग' एनडिएफबिनि थाखाय बाजेटआव बियो पास जादों जायाखै बेखौ आं बुंनो थाङा। आच्छा, आंबो मोनथिदों, खोनादोंसो। नोंथाङा जेरै सोंदों बेखौ आङो उल्थायै जाया खुंथायाव दं, जाया बेखौ बिलखौ पास खालामनो नागिरदोंबा पास जाबायबा एनडिएफबिनि नामाव दिनै 150 कौटि जुदि थाखाखौ सेन्ट्रेला रिलिज खालामनो नागिरदोंब्ला स्टेटआ मोजांनि खोथा, बाख्नायजाथाव, बेखौहाय जोङो एक्सेप्ट खालामो। खिन्थु एनडिएफबिनि नामल' लानानै, बारग' एनडिएफबिनि नाम लानानै जुदि बे थाखाया मोजां खामानियाव इउटिलाइज जायाब्ला आं बेखौसो बुंगोन। नंगौ। खारन 7,000 जन बारग' एनडिएफबिया 3,000 मोनबायब्ला 4,000आव 4 लाख करि जुदि थाखा मोनबावनांगौ दङब्ला एडिशनेल बुंबाय थादों जों, एडिशनेल लिस्टआव जायफ्रानाखि मोनाखै बिथांमोना मोननांगौब्ला 4,000 जना 4 लाख करि खय कौटि थाङो बेखौ अंक खालामग्रोनांगौ, बेखौहाय रानग्रोनांगौ। मार्टियार्सफोरनिबो थानो हागौ, जायफ्रानाखि मुंख्लं न'खराव लिस्ट थिसननाय जादों जे मोननांगौ होननानैहाय बिथांमोननिबो थागोन। जायफ्रा 4 लाखखौ मोनाखै बिथांमोनाबो मोननांगौ, जायफ्रा मोनबाय बिसोरथ' मोनबायानोसै। बेखौसो केलकुलेसन खालामग्रोनानै होग्रोनांगौ होननानै आं सानो। बाखिखिनि जेसेबां थाबावो बायदिसिना गुबुन गुबुन रोखोमै 4 लाखनि स्टाइपेन्डनि बा नोंनि मार्टियार्सफोरनि अनगायै जुदि बे थाखाया थाबावोब्ला बेखौ माब्रै बाहायबावगोन? 150 कौटियाथ' जोंना जेसेबांनाखि 4 लाख मोननांगौ दङ, बियोथ' बेवहाय फुरा जाजोबनाय नङा नालाय। माने बेखौ गुबुन खामानियाव नोङो एनडिएफबि, बारग' एनडिएफबिनि नामावहाय मा हिसाबै बेखौहाय नोङो बाहायबावगोन? आं बेखौसो माने सोंलु खालामफिननायदों। आं मिथिया बे बाजेटआ माब्रै जादों जायाखै। नों सोंनाय हिसाबै आंनिफ्राय आंनि अपिनियना बे, जाया मोनाखै 4 लाखखौ, जायनि थाखाय होस्रिखावबाय थादों, गाबख्रावबाय थादों, बेखौ होग्रोनांगौ। बे सरकारनि दायथ', सेन्ट्रेल, स्टेट ओमफ्राय बिटिसि। होनबा बेखिनियाव जाया 4 लाख मोनाखै, होनबा बिथां एच अनथावनिफ्राय माखासे खोथाखौ मोनथिनानै मोनबाय। होनबा आं मोनसे खोथा सोंबावनि दे, मार्टियार्सनि बेलायाव नों मा सानो? जेनेबा आं एच अनथावनाव मोनसे खोथा सोंबावनि। दा हमनानै ला जों मार्टियार्स न'खराव जों गिदिङो, जेनेरेलि मोनसे बारग' एनडिएफबिफोरा जेसेबां मुंख्लं जानानै थादों ना, जेसेबां मुंख्लं जादों, बिथांमोननि मुंख्लंखौ जेरैबायदि बिएलटिफोरा मोनसे मार्टियार्स दम बानायदों, थिग बेफोरबायदिखौ नोंथाङा बानायजानो लुबैगोन ना लुबैया? बेयाव बानायजानो लुबैनांगौ लुबैयि बे प्रश्नआव जेबो गैया। बेखौहाय जाया सरकार दङ खालामथारनांगौ होननानैसो जोङो दाबि खालामगोन। खारन जायफ्रा दिनै एमसिएलए, इएम जानानै दं बिथांमोननिफ्राय जों खोनादों जे एनडिएफबिनि नामावबो, बारग' एनडिएफबिनि नामावबो मार्टियार्स टम सेमेट्रिखौहाय दिनै बिटिसिनि बबेबा मोनसे जायगायाव खालामगोन होननानै बेखौ सावरायदों होननानै खोथाया बेसेबां सैथो? खारन बिथां सावरायग्राया गावनो जोंनो फोरमायनाय।
आच्छा बेखौ खालामथारनांगौ दायथ'आ जाय एक्जिस्टिं थाखानाय सरखार बिथांमोना खालामथारनांगोन। बेयाव बिजेपिया नोंनि बर'नि एनडिएफबि बारग' एनडिएफबिफोरनि बर'नि जाथिनि थाखायहाय बिसोरो नोंनि थैनायनि बिनिमयआव सोरबाया बेवहाय मार्टियार्सटम खालामनाय नङा। बेखायनो दायथ'आ जाय सरखार दङ बिथांमोना खालामथारनांगोन। एनडिएफबिया दिनैहाय ओरैनो जोनोम मोनाखै। एनडिएफबिनि थाखायनो दिनैहाय गोदान दिनै एकर्ड जादों। बेखौ रायजो राजाफ्रा जों बयबो मिथियो। जों एनडिएफबि जानानै जों भुगिबोनांनायफ्रा दिनैहाय बेखौ डिमान्ड खालामगोन। खालामथारनांगौ दायथ'आ नोंसिनि। बेखायनो बे थाबै जानांगौ। थ' नोंथांमोना अनलि अफ्रिल' बे खोथाखौ बुंबाय थायाखै मार्टियार्सटमनि बेलायावहाय अफ्रिल' बुङाखै समस्त बारग' एनडिएफबि बिथां एच अन्थाव बिथाङाबो बेखिनि खोथाखौ बुंदों आरोखि।